खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन मोनहैनाय बायदि। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमोनसापुरि इउ एन एकाडेमि फरायसालियाव सिमोन दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनाय फरायसा सान फालिदों। बे फरायसा सानजों लोब्बा लाखिनानै एसएसएलसि आनजादआव जिरायनो गोनां फरायसा आरो दिथागिरिफोरखौ लानानै मोनसे सांग्रांथि मेल खुंनाय जायो। बे हाबाफारियाव धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि हिरियान स्वर्गयारी, हिराब रामसियारि बिथांमोना बेयावहाय मैखोमैनो बाहागो लायो आरो माखासे खामानिफोरखौबो मैखोमैनो मावलाङो। कास्टम बसुमतारीआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो जे बिटिआरआ मोनसे बर' हारिनि मोनसे सिनस्रि एबा बर'नि मोनसे सिनायथि। बर'खौ गावखौनो बर' होननानै बिटिआर ओनसोलाव सिनायथि होनो हागोन एबा गुबुन जायगायाव थांनानै जों बर' एबा बिटिआर ओनसोलनि रायजो जाग्रा होननानै सिनायथि होनो हागोन, गावखौनो गाव बर' होननानै सिनायथि होनो हागोन होननानै बुंदों बिथां कास्टम बसुमतारी बिथाङा। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मायनावपुरि गुदि फरायसालियाव फोरोंगिरिजों लोगोसे फरायसुलि, फरायसुला आरो दिथागिरिफोरा खोमसि मास बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै गोलाव लामा हान्जा सुरनायजों लोगोसे बर' हारिनिबो आसार खान्थि, राव हारिमुखौ फोरमायनो, दिन्थिफुंनो एबा रायजो राजाफोरनो फोरमायथिनो थाखाय हान्जा सुरनाय हाबाफारिजों लोगोसे बर' हारिनि बायदिसिना दामनाय मोसानाय बायदि मुवाफोरखौ दिन्थिलाङो। बिस्वजित दैमारिया बुङो जे बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावबोनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान 31 मार्च खालि बिथांनि जोनोम सान। मार्च दाननि जोबथा खालाराव बिथांनि जोनोम जादों आरो बिथाङा बे दिनखालिनो जोनोम जादों। मैयानि दिनाव बिथाङा जोनोम जादों। बर' हारिनि थाखाय जिउ बाउसोमलांनाय, बर' हारिखौ दैदेनलांनाय, गेरेमसा हारि दानो साननाय बिथांनि जोनोम सान। बेनिखायनो बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बाखनायदों एबा मुं सुदों। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुङो जे खौरांगिरिफोरनि मेलनि गेजेरजों फैगौ बिसायख'थिनि दुलाराय बर' फरायसा आफादआ इउपिपिएलखौनो मदद होगोन होननानै एबा मदद खालामगोन होननानै बुंदों आरो इउपिपिएलखौनो खामानि मावनो थाखाय भट होनानै देरहासार खालामगोन होननानै बुङो। प्रमद बर'आ बुङो जे खौरांगिरिफोरनि मेलनि गेजेरजों मैया 30 मार्चखौ फरायसा सान महरै फालिनाय जायो। मानो होनबा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ 31 मार्चआव जोनोम जायो आरो बिथाङा बर' हारिनि थाखाय बर' फरायसा आफादनि खामानि मावबोनानै बर' हारिखौ जौगाहोनाय आरो बर' फरायसाफोरखौ जौगालांनायनि थाखाय थुलुंगा होबोनाय। बेनि थाखायनो मैयानि सानखौ बर' फरायसा सान महरै फालिनाय जायो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि सामु हाथायाव 40 नं. भबानिपुर बियाबनिफ्राय बिसारखथि फोसावदिंनाय मेल खालामदों। बे हाबाफारियाव एजिपि हान्जानि बिजाथि डिआर रनजित देखा बिथाङा बुङो आं भबानिपुर बियाबनिफ्राय देरहासार जागोन आरो 100% रोखा होननानै बुङो। खौरांगिरिफोरनि सोंनायाव बे बाथ्राखौ फिननाय होयो बिथाङा।